खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 10 सेप्तेम्बर 2023 बारायजाबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी पुलिसनि क्राइम ब्रान्चआ साथाम सुबुंखौ जाय सुबुंफोरा गावसोरखौनो आलफा उदां उदखारि आफाद होननानै नंखाय सिनायथि होनानै सासे फालांगिरिनिफ्राय रां दाबिनायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानायफोरनि हेंथा देबा प्रकाश मुंनि सासे सुबुङा दिसपुर पुलिसनि आन्डाराव केस होखांनायनि उनाव क्राइम ब्रान्चआ दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो दायनिगिरिफोरा 5 लाख रांखौ दाबि खालामदोंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय गौतम तालुकदार, लाइनमेन महरै खान मावो, बिकि टाप्पा आरो तपन तालुकदार। बिसोर सानैया जेएनआरसि दिसपुराव खामानि मावोमोन। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय मोनबारि छात्रानि गंसे मन्दिराव मन्दिरनि खिरखिखौ सिफायनानै मन्दिराव थानाय गोबां सनाफोर आरो गोबां लाख रांजों लोगोसे 450 बोसोर गोजाम जानाय कृष्णा गसाइनि सनानि मुसुखाखौबो लांखुमादों। दा बे जाथायनि सायाव दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय बरपेटा पुलिस एबा आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। उत्तर प्रदेश रायजोनि बिरेलीआव सासे दलित हिन्जावसाखौ सानै मुस्लिम सुबुङा जिनाहारि खालामनानै मोसौ बेदरबो जाहोदों आरो सानै मुस्लिमजों लोगोसे सासे मुस्लिम सिख्लाबो लोगो दंफायोमोन आरो बिसोरो बे जाथायखौ खालामखांनानै सिख्लानिफ्राय 5 लाख रांखौ दाबि खालामबोदोंमोन। उनाव हिन्जावसाया पुलिसनो केस होखांनायनि उनाव साथामबो दायनिगिरिफोरा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय सहेब आरो नाजिम, नाथाय गुबुन सासे मुस्लिम सिख्लानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। इउपिएल हान्जानि मावथिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। पिएचडिनि मासिगिरि आरो मेम्बारफोरा प्राइमारि इउपिएल हान्जानि आफादगिरिनि सायाव गाग्लोबनाय जाथाय जादों। 2 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय गरामारा रुप'यि पिएचडिनि मासिगिरि आरो मेम्बारफोरा गरामारा प्राइमारि इउपिएल हान्जानि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों। राजेश नार्जारिया साननैसो सान सिगां खौरां बिजोङाव माखासे समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय गरामारा प्राइमारि इउपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीया बोख्लायनांगौनि थाखाय दाबि खालामदोंमोन। बेखौ लानानै बे जाथाया जादों। बे लाइजामाव बे मेलनि बागै जेबो एजेन्डाबो गैया। मा बिखयाव रायलायगोन बेनि खुनु एजेन्डा गैया आरोखि। दा जोङो बेवहाय आङो सुरेश बिथाङा सुरेश सरकार बिथाङा जोंनि डिस्ट्रिक्टनिनो नेहाथारि। दा बिथांखौ जों सोंनो थांदोंमोन। आंजों दंफायोमोन जोंहा मन' फंबाय सालबारिनि बिथाङा आरो लोगोसे गोबां प्राइमारिफोर आंजों लोगोआव दंमोन। बेखौ सोंनो थांनायाव सोंबायबो दान्थे बिदान्थे एसे जाबाय। दोलोनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानाया गिदिर खोथा नङा। बिथांमोना माने सावरायखादो जानो हागौ जोंनिनो गरामारा प्राइमारि माने पिसिडिसिनि सिङाव थानाय माखासे मेम्बारफ्रा दा बै समाव आरो लोगोसे बे रामसातारि प्राइमारिनिबो सासे दङ बिथाङाबो पिसिडिसिनिनो आरो लोगोसे लेस्रानि दं सासे। बिथांमोना आंखौ थोंजोङै फैनानै एटाक खालामो आरो नै आंनाव आखाइफोराव इयाव सियारजों आंखौ बुदों। बिथांमोना गोरनायावबो आंनाव नांदों, नै बेयावबो नांदों। दा दोलोखौ स्ट्रं खालामनायनि थांखि हिसाबै नै दा जोंनिया जिथु संबिधान हिसाबै खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया खावलायबोबाय थादों। दा बिथांमोना प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैहालागै खोनासङाखै आरो गोबां जोङो सोरबा एमएलए टिमानो जा सोरबा इनचार्जआनो जा जों गोबां होबाय आरो जोङो समनाथ नार्जारि सार बिथांखौबो जों गोबां प्राइमारिफोरनि माखासे उसुबिदाफोरखौ होबाय। रायजोफोरा मा अभियोग होयो होआ जोंनि गेजेराव मिला प्रिति माखासेफोर गैया आरो लोगोसे जोंनि एक्स वर्कार बिथांमोनखौ रावबो अनार होआ। दा जों बिथांमोनखौ लाखिनानै पार्टिखौ बोरै स्ट्रं खालामनो बिनि सायाव जों माखासे साननानै नै दिनैनि बे मिटिंखौ सारा जिहेथु पस्टपन जादों होनना बुंबाय नालाय दा जोंबो बे मिटिंखौ पस्टपन जाजानो लुबैदोंमोन आरो दिनै जे डिक्लार होलांबाय इनचार्ज जोंना समनाथ नार्जारि बिथांजों लोगोसे माधब सेट्रि सार बिथांमोना जिथु डिक्लार होबाय बे डिक्लार होनायनि सायाव मोनफ्रोमबो प्राइमारिया गोजोननाय गैया आरो जों गोजोननाय माने गैखाथारा आरोखि। मानो होनना बुङोबा दिनैनि तारिखआव डिक्लार होनायनि सिगांनो जुदि प्राइमारिनि आफादगिरिखौनो जुदि बुनो हायोबा सालबारि समस्तिनि सिङाव मोनफ्रोमबो प्राइमारिनि लिडारफ्रानो फैबाय थानाय समाव बुजानो थांबाय दङ। दा बिथांमोना मावा नङा मावखागोन आरो
जों बिथांखौ खुनु पद्धति जोङो आफादगिरि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया जों मानिनानै लाया दा आङो दिनै मिडियानि गेजेरजों बेखिनिखौ बुंबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना आंखौ एटाक खालामदों बिना दगाव जे साधारन दलावथ' दान्थे बिदान्थेया जायो जाया नङा खिन्थु आंखौ एटाक खालामनायनि दायाव आङो आयेननि राहा लागोन नै दा अलरेडि आं थाना थांगोन थांनानै आङो जाय बिलागा आंखौ एटाक खालामदों आङो अलरेडि आङो नुखाजोबदों निजिनो आरो नुग्राबो दं जोंनि प्राइमारिनि माखासे दैदेनगिरि बिथांफोराबो नुदों नालाय दा आं बिथांमोनखौ आयेननि राहा लागोन आरोखि प्रेसिडेन्ट महरै सोरखौ होखो ओरैनो प्रेसिडेन्ट महरै सोरबा माबानि कलबारिनि बिथाङा डिस्ट्रिक्टआव बिबान दं होनना खोनादों दा बिथांमोननिया माने प्राइमारिनो खुनु जनाया मिन्थिया रायलायनायबो गैया मानायबो गैया माने संबिधान होननायानो सालबारियाव गैखाया आरोखि जोङो नङा बाथ्राया बिदि नङा ओरै रायलायनो थाङोबा नै बेखिनि खोथाखौ बुंनो थांनायावनो दिनै आंनिया नैबेखिनि घटनाया जानानै थांबाय आरोखि जोंथ' खनिनखौ जों मालाबाबो गनायनो हाया बिदि आरोखि जों माने जोङो गनायनानै लाखाया आरोखि जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि जों गनायनानै लानो हाया आरो गनाया आरो नैबे बुस्थुआ जोङो दिनै डिक्लेयार होनायनि आवगाय आङो घरामारा प्राइमारिनि आफादगिरि जानानै आं बुंदोंमोन जे सारमोना मोनफ्रोमबो प्राइमारिनाव सोंना नायनो हायो गोजोननाय दंना गैया दा माधब सिटि साराबो बेखौ खोनासङाखिसै बरन्स आंखौ जिराय माबा माबि बहुद खोथा बुंनानै डमिनेट खालामनाय रखम जादों आरोखि खिन्थु जों सनमानखौ होयो नोंगौ होआ नङा जों होदो खिन्थु होयै दिनै मेंनाय रखम अबस्थायाव जों फैबाय आरोखि दा बिदिनो दा जोंना चक्र साराबो मोनसे गावनि समाजारि बेरेखा मावनाय हाबाजों लोब्बा थानानै बिथांखौ खुनु माने संबिधान मथे बिथांखौ एक्सपेल खालामनाय जायाखै दा संबिधान मथेबाथाय बिथांखौ एक्सपेल खालामना दोननांगौमोन मास मोनसे हयथ' मास मोननै मोनथाम बिदि संबिधानाव दङ दा बिदि खालामना जोंनिया भाइरेल जादों दा जों इखौ अलरेडि जोङो ब्लगाव प्राइमारिनि जानानै जोङो रिजलिउसन होदों बिथांनि मुङाव बिथांखौ भिसिडिसिनिफ्राय दाननांगौ होननानै दा जोंनिनो सालबारि ब्लकनि रुबा मिटिंखौ माने ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा लेंनो होबाबो लेङा जाहैबाय दा मानि कारनाव लेङा मा जाहोनाव लेङा दा बेखौ जोङो सोंबाबो जोङो मोजां रिजाल्टखौ मोना दा संबिधान मथेथ' जों रिजाल्टखौ मोननांगौमोन दा मोनाखै दा बेनिखायनो संबिधान बायदियै जा थार बिजिरनायखौ बिथांनि सायाव एक्सनखौ जों लुबैदों आरो आंनि प्राइमारिनि गासै जोंनि इउपिपिएल सापर्टारफोराबो बिथांखौ बिबाननिफ्राय दानजानायखौ लुबैदों आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो सालायनायखौ मोजां मोनाखै लेखा बायदियैनो बिथांमोनाबो प्राइमारिखौबो खावलायदों डिस्ट्रिक्टखौबो खावलायदों दा बिथांमोना माने डिस्ट्रिक्टनि आफादगिरिनि खोन्थाखौबो माने सेन्ट्रेलावबो मानिनाय जायाखै दा बिदि रखम माखासे सोलिबाय थादों आरोखि दा माखासे बेबायदि बेजे सोलिबाय थायोबा जोंनि गेजेराव इउनिटिया बोरै फैगोन दा दिनै जाथाया जालांबाय आंखौ जे एटेक खालामदोंबा बेयावथ' इउनिटिनिथ' खोन्था फैला दा जियानो जा आंथ' लिगेलावसो बुंदों खोथाखौ दा लिगेलाव बुंदों नालाय दा जुदि इनो जुदि गाज्रि जादोंबा दा फैबाय थानाय समाव दा बेसेबां गाज्रि जागोन आं ओंखायनो घरामारा प्राइमारिनि आन्दाराव जोंनि जिथु इउपिपिएल सापर्टार बिथांमोनखौबो आं खावलायगोन आरो लोगोसे अन्य सालबारि समस्तिनि आन्दाराव थानाय प्राइमारिनि जा इउपिपिएल सापर्टार बा जोंनि एक्स जायफोरा वर्कार दा बिथांमोनखौ माखासे डमिनेट खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ अनारबो होआ बिथांमोनखौ सनमान खालामा जोङो गोबां दुखु मोननानै थायो दा खाथियाव फैगौ इलेक्सन माखासे सिन्था जोंहा दङ दा जों बोरै थिग खालामनो हानो बिनि सायाव जों सावरायलायबाय थादोंमोन सावरायलायनाया जाबाय थायो जोंनिया प्राइमारिनियाव आरो जोङो दिनै माधब सेट्रिया होनदों माबा मोनसे जुदि मानिलायनाय जुदि गैयाबा सालबारियाव रिजलिउसन हो प्राइमारिफ्रा बेखौ बुंदों दा जोङो गाबोन बे रिजलिउसनखौ लागोन प्राइमारिफोरा लागोन लानायनि उनावहाय बे रिजलिउसनखौ जों फथायगोन दा बिनि इमिडियेटलि आरोखि सप्ताहनि गेजेराव बिनि रिजाल्टखौ जोंनो नांगौ आरोखि मोनफ्रोमबो प्राइमारिनो आं बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'बाय दा जोङो प्राइमारि कमिटिनिफ्राय बिथांखौ जितु संबिधान बायदियै बिथांखौ प्राइमारि कमिटियाव बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दङ दा बिथांखौ समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय जोङो बिथांखौ प्राइमारि कमिटिनिफ्राय 3 बोसोर जों एक्सपेल खालामनाय जादों आरो लोगोसे बिथांखौ जोङो प्राइमारि कमिटिया बिथांखौ भाइस माबानिफ्राय चेयारमेन बिबाननिफ्राय
बोख्लायनांगौ होननानै बेखौथ' प्राइमारियाबो लुबैदों आरो रायजो राजाफ्राबो लुबैदों बेनिखायनो बिथांखौ 100आव 100% माने प्राइमारिफोरा बिथांखौ बोख्लायनांगौ होननानै दं आरोखि। गोजोनथाव खौरां बिजनि बागुरुम्बा टिभिएस शोरूमा कास्टमारफोरनि थाखाय मेघालयनि गेजेरजों जर'खा खाबु लाना फैदों। बिजनि बागुरुम्बा शोरूमाव मेघालय सोलिगासिनो दङ। सिबिजाथाव कास्टमारफोरनि थाखाय गोबां खाबु दङ, जेरै मिनिमाम डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हानाय एबा एसेल' बाङाय रां होनानै बाइकखौ लानो हागोन। गंनै हेलमेट मोनगोन, फुल टेंकि पेट्रल मोनगोन एबा थावखौ फुल टेंकि सोना हरगोन। गारि सोलाय सोल'नि एबा एक्सचेन्ज खालामनायनि खाबुखौ मोननो हागोन आरो गोबां जेरैखि जाया बाइक कम्पानि गुबुन बाइक कम्पानिखौ लानानै गोजाम बाइक स्कुटिखौ लानानै सोलाय सोल' खालामनानै टिभिएसनि बाइक स्कुटिखौ लानो थाखाय खाबु मोनगोन। लोगोसे गोबां अफार दङ। आबुङै खौरां लानो थाखाय 700213225 नाम्बाराव एबा 7002132259 फन नाम्बाराव फन खालामनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।